खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। भिडिअनि जोबनायाव आं माखासे खोथा नोंथांमोननो फोरमायगोन। आसाम दरंनिफ्राय गोमानाय साबा हिन्जावसाखौ मैया हारियानानि पुलिसनि सिग्रोमनायाव मोनसे गलिनिफ्राय मोननो हाबाय। बिसोर साबा हिन्जावसाफोरा गोलाव समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा पुलिसफोरा बिसोर साबाखौ हारियानानि गुरगावनि मोनसे देहा फालांगि खालामग्रा जायगानिफ्राय हमनो मोनबाय। खौरांनि बायदिब्ला बिसोरो सासे देहा फालांगिरिनि आखायाव गोग्लैनानै बे खामानिखौनो मावफानो गोनां जादोंमोन। हारियानानि स्वाम्पर पुलिसआ दा देहा फालांगिजों लोब्बा थानाय नीलिमा खातुन मुंनि सासे आइजोखौ हमनानै जेलाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि नीलिमा खातुननि फिसायाबो सासे गोख्रों आइजो फालांगिरि। आसामाव कभिड-19 जों जिउ गोमानाय सुबुं अनजिमाखौ खमनिफ्राय खम जाबोनायखौ नुनो मोनबोदों। दा मोनसे गोजोनथाव खौरां, मैया आसामाव कभिड-19 जों रावनिबो जिउ खहा जायाखै। गासै 115 साननि उनाव मैयानो गिबि सान जेराव कभिड-19 जों रावनिबो जिउ खहा जायाखै। आसामाव गिबिसिन 10 एप्रिलावनो कर'ना भाइरासजों जिउ गोमादोंमोन आरो दासिम गासै 934 जिउ गोमाबाय। महाराष्ट्रनि मोनसे जाथाय, महाराष्ट्रनि औरंगाबादनि सासे 27 बोसोर बैसोनि विजया अमृति मुंनि आइजोआ मास मोनथामनि गेजेरावनो आलदा आलदायै 3 हौवाफोरखौ थगायनानै हाबा खालामदों आरो हाबा जाखांनायनि माखासे समनि उनावनो बिसोर 3निफ्रायबो गासै सना रुफा आरो रां लानानै खारदों। हिन्जावजोंनो थगायनानै जुलि लाजानाय नासिकनि योगेश सिरसाट मुंनि सेंग्राया हिन्जाव खारखांनायनि उनाव पुलिस थानायाव कमप्लेन होफैनायाव बे जाथाया सोराङाव फैदों। थगायजानाय सेंग्रा योगेशआ बुंथिनाय बायदिब्ला हाबा जानायनि सप्तानै उनावनो हिन्जावा गासैबो सना रुफा आरो रांखौ लानानै खारजोबदों। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला योगेशनि उनाव बियो आरो 2 सेंग्राजों हाबा जाबावदों आरो बिसोरनिफ्राय बेबायदिनो गासैबो रांफोरखौ लानानै खारजोबदों। पुलिसफोरा दा बे हिन्जावखौ हमनो हाबाय। खौरांनि बायदिब्ला हिन्जावा फिसाय दंखायो आरो कभिड-19 नि थाखाय खामानि गोमाजानानै बिसोरो बे लामाखौ लादों। बे खामानिखौ मावनो थाखाय विजयाया थगायनानै हाबा खालामनानै होग्रानिफ्रायबो मदद लादों आरो बेनि मुङाव थगायनानै हाबा होग्राया मोनसे हाबानि थाखाय 2 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम हाबा खुंनानै होनायनि थाखाय रां लादोंमोन। US प्रेसिडेन्सियेल इलेक्शननि काउन्टिंआ दा आं भिडिअ बानायनाय समसिमबो सोलिगासिनो दङ। डेम'क्रेटिक पार्टिनि लिडार बिथां जो बिडेनआ दासिम लिड खालामनानै दङ। बिथां जो बिडेनआ दासिम 264 इलेक्टरेल भट मोननो हाबाय आरो रिपाब्लिकान पार्टिनि लिडार बिथां डनाल्ड ट्राम्पआ दासिम 214 इलेक्टरेल भट मोननो हाबाय। गासै देरहानो थाखाय 270 इलेक्टरेल भट नांगौ। बेनिफ्राय रोखा जाबाय मिस्टार जो बिडेनआ US प्रेसिडेन्ट जानाय लामायाव दङ। बिथांनो देरहानो थाखाय 6 एबा मोन 6 इलेक्टरेल भटल' नांसिगौ। आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटीनि कालापाहाराव कभिड-19 केयार हस्पिटालखौ बेखेवबाय। बे हस्पिटालाव गासै गं 160 बिसना दं आरो नांगौ बायदि सुबिदाफोराबो दंजोबो, जेरै अक्सिजेन थानाय ICU, डायलिसिस इउनिट, भेन्टिलेटरनि सुबिदा, लेबरेटरि आरो एक्स-रे इउनिट दङ। मुंदांखा निउज चेनेल रिपाब्लिक टिभिनि एडिटर इन चिफ बिथां अर्नब गस्वामीखौ मैया महाराष्ट्र पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बिथां अर्नब गस्वामीखौ महाराष्ट्र पुलिसआ मोनसे बोसोरनैनि केसखौ लानानै मैया एरेस्ट खालामदों। थांनाय 2018 मायथाइयाव सासे 53 बोसोर बैसोनि आर्किटेक्ट आरो इन्टेरियर डिजाइनार आनवे नेक आरो बिनि बिमाया सुइसाइड जानानै थैदोंमोन आरो सुइसाइड जानायनि सिगां मोनसे न'टबो लिरनानै गालांदोंमोन, जेराव अर्नब गस्वामीजों लोगोसे गासै 3 मानसिफोरनि मुं दंमोन। गुबुन 2नि मुङा फारियै फिर'ज आरो नितिश शारदा। बिसोर 2या सिगांनो हमजाखांबाय। नाय आर्किटेक्टआ न'टआव लिरनानै गालांनाय बायदिब्ला बिथाङा रिपाब्लिक टिभिनि स्टुडिअ'खौ डिजाइन खालामदोंमोन। बिनिनो 83,83,00,000 रांखौ अर्नब गस्वामी बिथांनिफ्राय मोननो लागा दंमोन होननानै अजद दैखांदों। बे समाव डिजाइनार आनवे नेक बिथांमोनहा गोबां रांनि आंखाल जादोंमोन। बिनि थाखायनो बिसोरनिफ्राय रां मोनिनि गावखौनो फोथायनानै लादों। मख'नो गोनांदि बे केसआ 2019 मायथाइयावनो क्ल'ज जाबायमोन। बे केसखौनो थैनाय आनवे नेकनि फिसाजो आदनाया नेकआ गोदानै 2020 मेआव कमप्लेन खालामफिनदों। बिथांनि केस फाइल खालामनाय बायदिनो महाराष्ट्र पुलिसआ मैया अर्नब गस्वामी बिथांखौ एरेस्ट खालामबाय आरो कर्टआ दा बेखौ सप्तानैनि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय।
खौरांनि बायदिब्ला महाराष्ट्र पुलिसा अर्नब गस्वामी बिथांखौ हमनो फैनायाव गोबां नारा-नाथादबो जादोंमोन आरो बे नारा-नाथाद जानायाव नखरनि मानसिफोर आरो अर्नब गस्वामीया दुखु मोनदों। बिथां अर्नब गस्वामीनि हमजानायखौ गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरानो गोरोन्थि जादों होननानै बुंथिदों। बेजों लोगोसेनो महाराष्ट्रनि बिजेपिनि मावथिफोरा जेब्लासिम अर्नब गस्वामीखौ हगारा अब्लासिम गोसोम गस्ला आरो गोसोम बेज गाननानै थागोन होननानै बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। आसामनि सोलोंथाइ बिफाना कभिड-19 खौ नोजोर होनानै मोनसे फ्रि टेलि एडुकेशन सार्भिस बानायनानै होदों। बे फ्रि टेलि एडुकेशन सार्भिसनि गेजेरजों आसामनि गासैबो सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिफोरनि फरायसाफोर जायनि थाखोआ 6 निफ्राय 10 सिम बिथांमोनहा मोनसे टल फ्रि नाम्बाराव कल खालामनानै थाखोनि सिलेबासनि सायाव माखौबा बुजियाखैबा सोंहरनो हागोन। बेनि अनगायैबो बे एडुकेशन सार्भिसनि गेजेरजों एक्सपार्टफोरा सिलेबासनि बादैबो माखासे फरायसाफोरनि जेंनाखौबो सुस्रांनो थाखाय खामानि मावगोन। टल फ्रि नाम्बारा 1800345357 आलदा आलदा थाखोनि थाखाय आलदा आलदा सम होखानाय दङ आरो समबारनिफ्राय सनिबारसिम थागोन। बे फ्रि टेलि एडुकेशन सार्भिसा गोदानैसो बानायजानाय, दा आबुङै मावफुंजायाखैबो जानो हागौ, नाथाय उननि समाव आबुङै मावफुंजागोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 83,53,493 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,23,961। हामनाया गासै 76,98,482। आसामाव दासिम 2,07,741 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,98,694। दासिम 8,110 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 934। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों सासेबो थैयाखै। खुलुमबाय। नोंथांमोननि गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया जानांगौ आङो आसामनि, अब्लाबो आं वेस्ट बेंगलावसो थायो। बेयाव थानाया आं गोबावानो जाबाय। मैयानि निउसाव आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन न'खराव जोंहा एसे उसुबिदा जादों होननानै। बिनि थाखायनो आं दिनै आसामावसो थांगोन। आसामाव थाङोबाबो आं डाइरेक्ट हस्पिटालावसो थांगोन। आइनि अपारेशन दं। न'आव आं सहैनायानो नङा। बिमा-बिफाखौ नायनायानो जोंनि रेसपन्सिबिलिटि। बिनि थाखायनो आङो निउसखौ साननैसो रेगुलार खालामनो हायाबो जानो हागौ। बेखौ जों बयबो बुजिलायनांगोन, मानोना बयनिबो न'खरावथ' मालाबा उसुबिदाया जाखायोआनोखा। अब्लाबो जेसेबां हायो एसेबां आं निउसखौ रेगुलार हरनो नाजागोन। माब्लाबा समाव जुदि आं निउस हरनो हायाबाबो जेसेबां हायो आं एसेबां कन्टेक्टआव नोंथांमोनजों थानो नाजागोन। जोबनायाव आंनि मोनसे खावलायनाय, नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, ओमफ्राय लोगोसेनो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै बे अलखौ सेलेक्ट खालामनानै ला, जाहाथे आं जेब्लाखि निउस हरा मानो नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। गोजोन्थों।